हेलौ हेलौ अ सार मोनसे भिडिअ बानायनांगौमोन आंनि बिसिया दामाने गोमानानै दं अबाव थांदों आंबो बेखौ मिथिया आदसा ओमफ्राय माहानिफ्राय कल खालामदों नोंलाय? हो माहानिफ्राय कल खालामदों बहानिफ्राय? मा होनदों सार? बहानिफ्राय कल खालामदों नोङो? आङो माबानिफ्राय सिमलानिफ्राय सिमला फेगुरि गामिनिफ्राय। मा डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बेबा? बाक्सा डिस्ट्रिक्ट। आदसा दे ओमफ्राय मा नांलायदोंमोन नामा जाखो न'खराव? नांलायनाया सार इदि नांलायनायबो जायाखै आं बेखौ खनसे फन बिजि मोननायनि थाखाय आं बेखौ रायहरदोंमोन आरो मा होनना रायहरदोंमोन? नों आंनि न'आव थानाङा खार नोङो सोरजों गोसोथोदों थां बिदि आंखौ खस्थ' होबाय थानाङा सोरजों मोजां मोनो थां ओरै होननानै आं बेखौ रायहरदोंमोन बिनि थाखायनो बे आंनि फनखौ मथा मथि 1.5 मास 2 माससो बे फन हमासै बिनि उनाव बे जाथायखौ बे खालामलांदों। दा जेरावखि थाया मानो गोजोनै फैयोबा बे साननैसोआव गोजोनै फैयोबा आं गनायगोन। ओमफ्राय मानोथो नों बिदि रायनांगौ होखारहरनांगौ जाखो? होखारहरनो सार आंथ' इदि गोसोजों बुङाना बेखौ आं ओरैनोसो रागाजों आदसा बे आंनि खुगानिफ्राय रागाजों आरोना ओंखारबाय। बिजि मोनबाय थानायनि थाखाय रागाजों बुंजाबाय आरोना ओमफ्राय बिराद अनो आरो नों गावनि हिनजावखौ आरोना? आं अनो आंनि जिउनि सायाव आं अनो बांसिन अनो बेखौ। आंथ' इदि गोसोजों आं बेखौ रायाखैना आं बुफेरा सानसे दिनैसिम आं बेखौ बुफेराखै। ओमफ्राय हाबा जानानै बेसेबां गोबाव जाखो फालाय? हाबा जानाया सार आंना 8 बोसोर जाबाय। गथ' गथायफोर दं? गथ' गथाय दङ सासे गथ'आ हिनजावसा 6 बोसोरनि। मा मुं? जिउथि बसुमतारी। आदसा नोंनि नामा मा नाम? आंनि नामा अन्सार बसुमतारी सार। आदसा ओमफ्राय नोंनि हिनजावनि मुङा? हिनजावनिया मिनति बसुमतारी। ओमफ्राय मा लुबैदों आंनिफ्राय माने नों मा भिडिअ बानायजानो लुबैदों आरो ना? सार आं भिडिअ बानायनानै माने हिनजावा नुहैयोब्ला जेनेबा बे फैफिनथों जि जायगायाव दंहैयो बे जायगानि मानसिफोरा जुदि आंनो कल खालामना खोन्थाहरो होमबा आं थांनानै बेखौ लाना फैनो हायो। लाना फैगोन आरो ना? लाना फैनो हायो। आदसा आं बिनि सायाव एसे भिडिअ बानायजानो लुगैदों आदाखौ। ओमफ्राय नों माने नोंनि हिनजावखौ बिराद अनो जाहैबाय नङा होमबा? आं अनो आङो रायो नोंगौ फनजोंसो रायदों नङा होमबा आंथ' गोसोजों बेबो रायाखै बेखौ। बिजि जानायनि थाखायसो आरो ना? बिजि मोनबाय थायो आरो फनखौ बियो मोजां रायलायनायालाय बिना खेबबेसे बाथ्रायानो बि माने खेबसेल' रायदोंना ना बिराद रायबाय नों बिदिनो? सार माने बिना रायलायनायानो बिदिखा माने रायलायनायानो बिदिखा आरो एसे मानसिया बिदिनोखा। थेवबाबो आं बे होनहरो आरो बिदिनो होनहरबाय थायो। मोजां रायलायनांगौलै उनाव मोजां रायलायनांगौ होननानै मानो नों बिदि रायलायाबासिनो थाबाय थायो होननानै आं बुंहरबाय थायो आरो। नोंजों बारा रायलाया? आंजों माथ्रायानो बिदिखा बयजोंबो रायलायनो बियो एसे साहस गैखाया मानसिया। आदसा थेवबाबो आं बिनि गियानखौ मिथिगौ बिनि गियान आखल आखुखौ आं मिथिगौ गावनि इयुनखौबो आं साननानैसो आं माने बिदि सानदों आरो जों फारसेथिंथ' न'खरनिबो आं सानहरदों गावसानि न'खरनिबो। आदसा मोनसे न'खरा खोथा नोंनि गथ'आ नोंजों दंना ना बे लांखो? बेयो लांफादों सार बेयो लांफादों। नोंनि नामा अन्सार बसुमतारी नामा? अन्सार ओमफ्राय बसुमतारी सार। गथ'नि नामा हिनजावसानि नामा जिउथि बसुमतारी? जिउथि। ओमफ्राय नोंनि हिनजावनि मुङा? मिनति बसुमतारी। मिनति बसुमतारी। आदसा नोंनि हिनजावनिसिम माने बेखौनो नों रिकुवेस्ट खालामहरो कि नोंनि हिनजावा नोंजों माने फैफिनथों आरो बे साननैसोनि गेजेरावनो नङा होमबा? साननैसोनि गेजेराव फैफिनथों। ओमफ्राय बे बहाबा दं नामा बेखौ नों एसे आन्दाज मोनदों नामा? आन्दाज मोननाया सार बियो आं ओजों न'आव थांदोंमोन बिखुनजोनि न'आव बिखुनजोनि बहा थांनायाव माने बिखुनजोना बहा? बिखुनजोनि न'आ बहा? देखापारा सार पाठसाला देखापारा। डिस्ट्रिक्टआबो बेनो? डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बिसना बरपेटा गोलैगोन सार। आदसा दे ओमफ्राय? ओमफ्रायो आं थांनानै रायलायहैबाय दा न'खरनिफ्राबो रावबो मिथिया होनहरदों। ओमफ्राय आं बे बैनायनिफ्राय मबाइलाव मेसेज लिरनायखौ नायदों आरो बै होनहरदों मेसेजाव लिरदों ओरैबायदि आं मोजाङैनो दङ आङो माने आंखौ नागिरनाङा आं फेसबुकनि लोगोजों फैबाय होननानै बियो फंबायनो मेसेज लिरना हरदों आइनो खोन्था होननानै बुङो। आं 2 मासनि बे लोगोआ हौवा ना हिनजाव बेबा? लोगोआ सार माने बेखौ गुवाहाटिनिफ्राय बिब' दंनो बियो गुवाहाटिनिफ्राय दिखांना हरदों मानसिया एसे
बिब' होननाय बायदिबा आरो एसे गोसोम मथा होनदो आरो हौवाखौ बे लाना फैदों जाहैबाय। आतसा होमबाथ' बे हौवाजों थांबाय आरो ना? बे हौवाजों थांबाय आं बेखौथ' पारफेक्टलि मिथिबायानो दा। ओमफ्राय होमबाबो थेवबाबो नों मोजां मोनो आरोना बेखौ होमबाबो? आं अनो अननाया दा जुदि गाव फैथाराबाबो जेबो नङा सार, ओमफ्राय आंजों खनसे रायलायनानै जुदि फाथैलाय बिसिलाङो आं बेखौनो नाङाबा आरो जुदि गाव अननानै आंखौबो अनोबाथ' बे गावजों रायलायनायनि गेजेराव आं गनायगोन बेखौ। आं नोंनि रावखौ खोनानानै बोरैबा मेगननिफ्राय मोदै गहांनाय बोरैबा मोनलायलाङो। जे नोंनि हिनजावा नोंनो नाङाबाबो नों माने फाथैलाय बिसिनानै नों थांजानो लुबैदों आरो ना? सार आंथ' गाबनानै दंबाय दंलै सार, मोदै गबाय थायो सार। आं बिनि अननायखौ गोसोखांबा मोदै गबाय थायो। आं मा खालामनो दा? आं बेखौ एसे अनो, आं गोसोजों बेखौ एसे अनो, आं बेखौ माने माबा खालामा। रायदों आं रायनायालाय, आंनि गोसोजोंथ' रायाखै दा आङो। बाट बे बिजि जानायनि थाखायसो आरो गमामायैनो बे बिजिमारमोन आरो बेलेगजों रायलायखुमाबाय थाखायोमोन आरो ओंखायनो बे बेलेगजों थांबाय थायो। बिदि गिदिर जाबाय बिदि आरो। बिदि रायलायो ना मायो आंबो मिथिया, आंनोबो खोन्थाहरा। ओंखायनोथ' नामा बे मानसिया बिजि जाबाय नालाय, ओमफ्राय दा नों बिदि बुंनायाव ओमफ्राय बियो बिजिखामोन गमामायैनो जुदि, ओंखायनो बे मानसिया हरखाबैनो खारनो हादों बेलेगजों, नङा होमबा? नंगौ सार, बिदिनो जानो हागौ। अब्लाबो नों बे हिनजावखौ नोंनो नांफिनगौ आरो ना, ओमफ्राय बिनि गेजेराव नोंनि हिनजावा नोंखौ नांफिनाबाबो फाथैलाय बिसिनानै नोंजों खेबसे रायलायनानै थांजानो लुबैदों आरो। बे नोंनि आं सार गोसो आरो बेखौ ना, आं बिराद हास्थायो। लुबैनाय आरो ना। औ बिराद मोजां आं साननाय नोंनि, आरो नों बायदि इसेबां मोनसुला हौवा रावबो सोर बोरै मोननो, नङा होमबा? एसेबां आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों, सार नों नोंनि हिनजावनि थाखाय मोनसे मेसेज बा मोनसे बाथ्रा बुंहरनो लुबैदोंब्ला नों दानो बुंहरनो हासै। दे बुंदो बेयावनो। सार माबायदि बाथ्रा? जेनेबा नोंनि हिनजावनो नों माबा मोनसे मेसेज दैथायहरनो, नोंनि हिनजावा जुदि भिडिअ नायदोंब्ला दे बुं। सोर बे हिनजावा जुदि आंनि भिडिअखौ नुयोब्ला आंखौ खनसे कल खालाम, मबाइल नाम्बार दंखायो, रायलायनानै अबेयाव दं बे थंखौ फुरा खोन्था, आं लानानै फैगोन आरो। दे नोंनि उनाव मबाइल नाम्बारखौ नों गोसोआव दं नामा? आंनि मबाइल नाम्बारखौ आं गोसोआव दङ। दे बुंना होदो। 70 माबा सार 91 91 73 73 41 41 408 408 बे नोंनि नाम्बार आरो ना? ओं सार। अब्ला बे नोंनि हिनजाव, आंबा दे बाजै लिंसै आं, बाजै मिनथि ना? बाजै ओं सार मिनथि बसुमतारिया बे नाम्बारखौ मोनदोंब्ला कल खालामनानै आदा अनसारजों थांफिनबानो जाबाय। आं बेखौ रिकुवेस्ट खालामो, कल खालामनानै फुरा थंखौ बा एड्रेसखौ, जायगाखौ खोन्थाहरनानै थांफिन। नों सोरजोंबा खारदोंब्लाबो सोरजोंबा थांदोंब्लाबो नोंनि इसेबां मोजां अनसुला हौवाजों फैफिननाय, आं बेखौ रिकुवेस्ट खालामो, आर'ज गाबो।